खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथानखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मानसि भगवाननि महर लानोसै ना दामगै ओमफ्राय ब्लगखौ फोजोबसिनावनो जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो नै हाब्रुहां माहां लामाजोंसो फैदों आरोना आङो ओमफ्राय आरो दाख्लै सोरबा फाग्ला बाहायनो लावदुमसो गालांदों जाहैदों बेखौनो गिदां मानाव नोंलाय बबेथिंसो थांदों होननानै आरोना मानो सोरनाफोरनो फुख्रियाव नानो एसे आदार हैनां आदार माने ओंखाम खालाय मा खालाय दामाने गथ' गथायना बुरजा ओमफ्राय माने ओंखाम खालायफ्रा एसे बुरजा जादों नालाय आरो ओरैनोबाबो ओंखाम खालायखौ जोंहा फुख्रियावसो ज्राव फैयो आरोना ओंखाम खालायजों माबाजों मा होनो गुन्दैजों मिक्स बेथर बेथर गारबाबो एकदम थाम्फै थांफाना गैया माथो नुवासै माथो अबहायथो लावदुमसो दं होननानै खिथायामोन बैसिनि आब'जों माजों नुदों जाहैदों सेस सोरनाफोर माने एबारनिफ्राय फुख्रिया जोंनि जाबाय आरोना बोसोरथाम बांगालनो हगारदोंमोन जत्न खालामबाय थानो बानानै आरोना माने दैबाना मा बाना जाबाथाय ओरैबादि नेट टेट होलाजोबनांगौ होथ'दोंमोन आरो होमबाना जोंनि जाबाय हरे कृष्ण नै आफा आयौ आफा बेनो आरोना गिदिर नङा दाख्लै ओमफ्राय नाफ्रा लोमजादों ना मादोंमोन ओरैबादि थैसावदों जाहैदों जों गैयामोन एकदम माने दा बुंसै आरोना दा एसे सान्थिथ' सोरनाफोर एसे लखबना हरनाङो इथिंजाय हाब बेयाव ओंखारबा गाखोनो हागोननो अखाबो हादोंना फिस्ला फिस्ला थैथारगोनहाय मानसिया खहे खथे ओरै ओंखारबाय आङो नै गालिननानै फोरलाब फोथाब आरोना सेस दहलायनाय रोदा रोदा दङ बेयावसो एसे गानानै गाखोबाय जों आरो फिसालायाबो मा अबेसिम थांखो नों होननानै लेंबोखादोंमोन आङो हैदै जि गाज्रि रोखोमनि गाहैबाय आरोना केमेराखौ जालदा दोननायखायसो नुला आरोना नङाबाथ' मिनिनानै थैगौमोन हारसिंनो मिनिबायबो आङो सिङाव होनलायनाय ओरैनो दाख्लैसो मा आंहा नैबे ओंखारथारनानै होबाय आङो दा जाफैबाय थाथोंसै नायगौसोमोन आं एसे नाखौनो गैया नुलिया फैफिनबाय आङो बे लामाजोंनो ओमफ्राय मा होनो दाख्लैयो माजों बे सासे आब'जों खिन्थाबाय बिदि सोर फाग्लाया बिदि खिनां गालांखो मालांखो होननानै आरो अबे जराव माने एकदम खबरसो लाबाय थानाय जाहा रायजाबावबायसो आरोना आरो सोरबा आयौ खिया हनै होनबाथाय जा नागिरहरग्रासो नियम दं आरोना माने खिखौ नुवागौ माने गोजोननाय गैया बिदिसो होननानैसो मोनामलायगोन आरो उनावसो आयदै आं माने मोखां देखायनो हाया सोरनाफोर मोखां सुवाखै सिदा सिखारनानै गारफैग्रोदोंसो भगबान मालाय बावगोथांखौ नुवासै आङो बे लामायावनो दं होनदोंमोन गैलाहाय ओमफ्राय थारमाने मानसिया बांला होनायाव थांदोंमोन आरोना आङो नै एसे क्लिप लादो आङो जाग्रा लोंग्रा माबा माबि एकदम मैगं थाइगं गायदोंमोन आरोना ना नुनो हारसिङै थांब्रबदोंमन आङो थारमाने सिरियासलि ब्लगआ बेलासियाव फैदों आरो आं बाजाराव थांनानै बांला होनायाव थांनानै फैबाय आरो जादो दे जादो ललिपप बिहरदों सोरबा लेस बिहरदों गासिबो बेनोसै आरो जाग्रायानो जाग्रा ना मा होनो प्रिति लाल साह गोथाव फुदुंदोंहाय प्रिति आं हले सिनिनिसो लोङोहाय मानसिफोरनो संख्रिनि साहा खांबाथाय आंनो सिनिनिसो होगोन आं लास्टाव आं हानाय नङा प्रिति सिनि लोङा खोमा मानसिफोरा संख्रिसो लोंफालागासिनो जोङो बिसोर संख्रिनि मोजां मोनो नालाय टंला रायजोथिंजायना जोंहा ओंखायनो जानानै ललिपप गान खनबावबायसो गुदुंथार सिंग्रायानो गुदुं गाबदां लाबोबाय आरो एसे दालि सालि लाबोबाय बुट दालि बुट दालि घुगुनि बुट पासफुरन जादो दे जादो ओमफ्राय ओरैनो थाव लाबोबाय जाबाय मैगं थाइगंआलाय बोरो बाहेरायाव दं र' हरे कृष्ण ओरै जोंहा लाबोनाय लोगो बिबोनां हालि हाबाय गावनो थाव सेरबाय ओमफ्राय आं एसे एरफ्लानोसै आरो सिबाय अदाबाव गावनो ख्लेब संगासिनो दङ फैला फोथायाव गाननाय नालाय गरम बोथोरनि ब्लगआ बारा लाबाय थानाय जाया आंहा बोरैबा उसुबिदा मोनो आरोना आरो गथ' गथाय खेंख्लें मेंख्लें बर्थमान आं एसे एरफ्लानोसै र' थारमाने ओंख्रियानो गावनो मा हाखैलाय मा दं बेयाव सबाय बिमा खांख्रिखला पटलबो खोमा आं लाना फैबाय लोगो गावनो हाबाय आरो जों खुमब्रा खुमब्रानि दालि संगोन खुमब्राखौ एसे एवगारनानै एखेबारे दालियाव गाबहोनांगौ जाहैबाय आरो कटनाया ओमफ्राय आंथ' बाराबा खनसेनो गाबहोनानैसो थाव सेरफिनोमोन ओमफ्राय लोगोसे दङ भाजा जालाय लायो नालाय
गेलदां फाजासे एवनोसै आङो बेयावनो फारि फारि आरोना बेयाव ओंखाम जाननानै फैबाय आङो माया मालाय दहायनो माइरं सुना दोनखादों आलासिबाबो आंहा बारा प्रेसार गैयाहाय जाफा जाफि मावो मालाय सिन्था गैया ओमफ्राय मा होनो खालि गथ'फोरानोसै आरो एसे माथा गरम जाग्राफ्रा खालामग्राफ्रा बेनो आरो दे एवना लानोसै र' फारि फारि गावनो संनो लाफैथारबायमोन ओमफ्राय ओंखारदों आं संसै होननानै संगासिनो दंखायो सिबाय दहाय फुङावबो बहल संबाय बेयावनो खारं बिबार एवबाय बेयावनो आंहा बैयाव मा खालामखोमोनथाय बावलायलांबाय आंबो बैयाव जायखिजाया मावदों आरो मावनायालाय ओरैनो थायाखै गोबावलाय सोरदो जिरायना थानो मोननो ग्रोब ग्रोब आरो बयबो नायदो आरो ओंखाम संनानै ब्लग लाहांनाया स्राय नै न' खाथिनि बाजै मोनावसो बेरायनो फैबाय आरोना न'निनो मानसि जाखायो बिमानिया बेरायनो होनबाय नालाय एसे आरो लेंहरखादों नालाय ओंखायनो ग्रोब ग्राब नै जोलैयाबो ओंखारबोखाबाय नालाय उफाय गैया ओमफ्राय ओरै बिहामजो हैना दङ आङो ब्लग लागासिनो ब्लग लानाया आंना थायाखै दाना बिहामजोखौ खनथाम जाबाय आं सुट खालामनाया आं थैसिगोन ओरै ओमफ्राय बिहामजोआ जों बायदि एकदम अमा जाग्रा आरोना मानि बबेनिमोनलाय माबा हैना गामिया माबा अभायपुरिनि हरैनिसो आरोना जोंनि बिजनि हरैनिसो ओमफ्राय एकदमबारे उन्दैसोमोन मानसिया दा बुबाय नालाय मादै सिस्टेम जालांबाय माथो खालामनो हिनजाव मानसिफोराबाथाय बिदिनोसै आरोना बै गथ' जोनोम जाखांनायनि उनावहाय ओइ जानांगौ बिमाया मानसियालाय मा जानांगौ होननायावनो बे जानांगौआनो जोंना लिमिट गैयै जानानै गावखौ टाइम होनो हायि अभार नांथाबनाय गथ'फोराव नांथाबनाय बुबु बाबा जानाय बेयावनो बे बुनायानो बुनाय आजिफोरजोंथ' नै उदैखौ फेसेबनो हायाखै फिसाजोनि उननिफ्राय आरोना 4 बोसोर जागोलांबाय फिसाजोआ आजिफोरजों उदैखौनो फेसेबनो हायाखिसै आं नै बेनो बे दङ आरोना नै दिनै बै 80 बोसोरनि एकदम गोसोम ड्रेसखौ स्राय गानदों आरोना आङो ओमफ्राय नै फास्रा गुफुर लाफ्लाबाय गोदो सिख्लायाव आंना बिदिल'मोनहाय गोसोम फास्रायाबो गोसोमबावमोन जि रायजालायनाय बिमाजों दासो एसे खमायहांदों आयौ आसान गोथाङा दे गेले आरो माथो खालामबावनो बैथिं रायज्लायगासिनो दङ रायज्लायथों एसे बिब' बिनानाव बिगुमै रायज्लायथों आरोना बेस्रा प्रिथियासो एवसिगोन आरोना आं एवनोसै होननायखाय गारना फैबाय आंबो ओंखामल' जाननानैहाय गोमो बिहामजोनि आरोना दासोना जोङो लोंना फैदोंमोन लाल साहा लोंबावनोसै आरो गोमोखौ एबार दहाय जोंना गोजामोन नालाय आमफ्राय लालासो लेला इटा खाम बेसारना अखानायै फुङावसो हाजिर जाफैलायबाय आङो बग्रा बग्रि सुस्रांखांनानै आरोना न' सिबनोसै ओमफ्राय नै आंना जोथोबनि सफाया बाहेरायावसो फिउ आरोना नांला बेखौ फरेक मालखौ होननाय बायदि माने गथ'फोर थांलाय फैलाय गेलेनो दिगदार ना टिभि रुमनिफ्राय बहननानै बेयावसो लानानै दोनफैबाय आरो सानाव बनानै फोल्ला फोथा उन्दुयो नालाय जोङो टिभि रुमाव माने दरजाया ओरैनोबो बारा मोजां थाङो नालाय बेयावसो ओमफ्राय मेगन मोनसे मानै माबा गोजा जाबायहाय आंना बुजानानै माबा गोजा जानाय बायदि सोरनाबा दालाय बुजानानै ओरै गोसोम जालायलाया गोलैदों होननानै थगायो सोरबा बेरेजों होननानै थगायो आंनाबा बुजानानै गोजा जानाय बायदि जाबाय बोरैबा सौजानानै फुफ्लेबाय थादों नालाय आङो आइद्रपबो गैबावासो आंनाव भगबान जेखियानो जादोला सुनाफोर मैया बे बाजिमोननिफ्राय बेरायनानै फैनानै दसे सावरायबाय रायलायबाय होनलायबाय गथ' गथाय ओंखाम जास्रांबाय जोंबो जास्रांबाय बबाव भिडिअ बबाव मा मबाइल थुबाय फोल्ला फोथाबसो आंना आरोना सिदा फुङावसो ओंखायनो आं नोंथांमोनखौ मैयाथ' आं बिदाय लायासै भिडिअखौ मा जाखो पात्तायानो गैया ओमफ्राय जेने थेने बेखिनिसिम लाफैबाय आरोना फुंनि समावलाय बहाथो भिडिअ लालाबाय थाबावनो सोरबा सिखारबाय सोरबा सिखाराखै गथ'फ्रा फोल्ला फोथाब सिखारजोब्बाय बोखांनानै बग्रा बग्रि सुजोब्बाय आङो ओमफ्राय थांथ'नाय नङा बिबारांमोना दिनैबो थागोन बिसोरबो फैनाया 6 दिनानो जाबाय बे आंनि ब्लगा नायदो 6 दिन जानायाव मोनथामना माबा ब्लग गैया खोमा आरोना बिसोरजोंहाय गद गैया माने सुनाफोर ब्लग लानायानो थ' बेखिनि आंनि एकदम माने बारस' बुरस' नोंथांमोननो फोरमायनाय ब्लगखौ जायफोरा फरायनाय लांबाय एबार रंजानाय खायफा आगैमोना होनगासिनो दङ मावनाय दांनाय ब्लगखौनो लाबोबासै मावनाय दांनाय ब्लगखौनो लाबो होननानै होमबासो जेला मावो दाङो अब्ला भिडिअ सिडिअ अबबासो माबा मबाइलानो उरायनासो थायो आरोना आंना ओंखायनो लाख'नो हाया जायो आङो थ' हानायमानिखौ लानो नाजागोन जायफोरा इन्ट्रेस्ट मोनो बिसोर नायलांदो जायफोरा इन्ट्रेस्ट मोना रायनानै गालांबानो जाबाय आरोना थ' बेखिनिखौ जायफोरा फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच